आंनि मुङा अजित इस्लारि। आंनि जोनोमा बिजिनि बलामगुरियाव जादोंमोनब्लाबो आङो दा दागगारिनि खोला सानजा थानाय फुलबारि होननाय गामियाव खामिनानै थाबाय। आं बेयावहाय रायजो जानाया गोबाव बोसोर जाबाय। आं जोनोमनिफ्रायनो खृष्टान, मानोना आइ आफायानो खृष्टानखामोन। नाथाय सैतानखौ बुंनो थाङोब्ला आं मुङावल' खृष्टानमोन। आङो गय थांखु सादा जायोमोन आरो आंहा गिर्जाजों जेबो सोमोन्दो गैयामोन। रबिबार सानाव आङो गिर्जायाव थांनायनि बदल हाथाय बाजाराव फालांगिसो खालामोमोन। नाथाय 1989 मायथाइयाव इसोरा आंनि बाखुरा खालांनाय जिउखौ अनखाङो आरो बियो आंखौ गावनि हाबा मावनो लिंजेनो। बै समाव गोजां बोथोरनि अर सायबाय थानायाव मोनाबिलि 9 बाजिसोआव आंनि गोसोआव गावनि जिउखौ लानानै मोनसे गोथौ दुखु फैखाङो। अब्ला न'खरनि मानसिफ्रा उन्दुनो गाव गावनि बिसना लाजोब्बायमोन। गावनि पापजों बुंफबनाय जिउखौ मोनदांनानै आरो गोथौ दुखुजों इसोरनियाव बुंदोंमोन, हे इसोर, हे जिउआ, नों आंखौ मानो सैताननि आखायाव एंगारखो? नोंखौ फोथायनो आंनो बोलो हरदो। आंनि बेबादि गोसो गाबनायखौ आरज खालामनायाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जायो। आङो न'ख्रांखौ गेवनाय नुनो मोनो। बेबादिनो जाथायखौ गोथार बिजाब बाइबेलनि इजिकेल 7:1 लिरनाय दं। इजिकेल नाबिया सिबार दैमा सेराव मालायनि हादराव थानाय समाव न'ख्रांखौ गेवनाय आरो इसोरनि नुजाथिनाय दर्शन नुनो मोनदों। आङो बेबादिनो सोमोनांथाव दर्शनखौ नुनानै गोसोआव जोबोद रंजानाय मोनदोंमोन। आङो रंजानायजों धन्य इसोर होनना मेथाइ रोजाबदोंमोन। न'नि मानसिफोरखौ आं लिंहरदोंमोन, नाथाय गेवनाय न'ख्राङा लासै रोजोबलांफिनदोंमोन। बिसोरो बेखौ नुनो मोनाखिसै। बे सोमोनांथाव जाथायनिफ्राय इसोरनि सोराङा आंनियाव नांफैदोंमोन आरो आंनि जिउआव सोलायनाय फैदोंमोन। आं बाइबेल फरायनो रोङामोन, नाथाय जेब्ला इसोरनि जिउजों सुफुंजायो अब्ला आङो रमान हांखोनि बाइबेलखौ फरायनो सोलोङो आरो बावैसो बाइबेल फरायनो हायो। इसोरनि गोथार बिजाबा जेब्ला आंनियाव फैयो, बे समाव आङो दलरै जिरायनानै थानो हायाखिसै। 1999 मायथाइनिफ्राय आङो गिदिं गिर्जा फेल'शिप खालामनो हमो। देबाराङि, फुलबारि बेबादि खाथि खाला गिर्जाफ्राव आं थांजेननो हमो। बेनि उनाव 2000 मायथाइयाव इसोरा आंनो मोनसे सिमां दर्शन होयो। दर्शनाव आङो गंसे गिदिर गिर्जा न'आव हाबहैयो। गिर्जायाव अब्ला जागायजेनबाय। सासे आलासिया गिर्जायाव इसोरनि बाथ्रा बुंगासिनो दंमोन। गेवनाय दरजाजों जेब्ला आङो हाबलाङो, अब्ला आलासिया आंखौ बुङो, नों दासो फैबाय? जेब्ला आं औ होननानै फिनो, बियो आंखौ गावनि उन उन लिंलाङो आरो गाव गसंनानै बिबुंथि होनाय गोजौसिन बेलकनियाव लानानै थाङो। बियो आंखौ गावनि आगसिथिं गसंहोयो। बे समाव आं बि आलासिखौ मोजाङै नायो, अब्ला आं नुनो मोनो बियो जिसु ख्रीष्टसो। गावनि गाहाम बाथ्रा बुंनाया जोबनायनि उनाव बियो गावनि गुफुर सिखौ आंनि मोदोमाव साखानानै होयो। बेजों लोगोसे बियो आंनि आखायाव गांसे बाइबेल होयो आरो आंखौ गाहायाव लानानै फैफिनो। आङो आंनि मासियाव गुबुन मानसिफोरजों लोगोसे जिरायो। उनाव जिसुआ गावनि गोजौ जायगायाव थांफिननानै लेक्सार होफिनो। बेनि उनाव 2001 मायथाइयाव आंनि न'आव मोनसे सोमोनांथाव जाथाय जाबावो। शुक्रबारखालि अखा नायसि नायसि आङो हान्थु खरायनानै आरज खालामदोंमोन
आर'जआव आङो इसोरखौ बाख्नायदोंमोन आरो बुंदोंमोन, हनै सोरगोनि आरबफ्रा आखाइ खबै खबै गित रोजाबै रोजाबै जिसु ख्रीष्टखौ रंजाहोदों। बे समाव मा 30सो गुफुर गुफुर फारौआ आंनि खथायाव हाबफैयो। फ्राव फ्राव फ्रिउ फ्रिउ बिरलांनानै बिसोरो 10 मिनिटसो आंनि खथायाव थायो आरो उनाव गुबुन खथायावबो थाङो। बेनि उनाव बिसोरो बिरलांफिनजोबो। बेबादिनो इसोरनि महिमाखौ आं गावनि मेगनजोंनो नुनो मोनो। जेब्ला आंखौ गिर्जायाव गाहाम बाथ्रा खिन्थायो अब्ला खथा सिङाव फ्लाम मोफ्लामनाय नुनो मोनो। जब्रा जमथानि थाखाय आर'ज खालामोब्ला बिसोरो सोखाजानायखौ मोनो। 2001 मायथाइयाव आङो उदालगुरिनि BLC मण्डलीयाव आलासि महरै लिंहरजादोंमोन। लिंहरनाय बायदियै आं उदालगुरि फारसे थांदोंमोन। थाङै थाङै मुखुरसालि मोनहैयोब्ला आं दै गांनाय मोननानै मोनसे नखराव हाबदोंमोन। अब्ला आं मोनथिनो मोनो बे नखराव सानजिबासिम लोमजानाय जब्रा सासे दंमोन। अब्ला आङो दै आरो थाव गोथां बिनानै जब्रानि थाखाय इसोरनियाव आर'ज खालामो। जब्रानि मोदोमाव प्रार्थना दै आरो थावखौ बाहायनानै आं बिदाय लायो। न'आव फैफिननाय समाव आङो बै नखराव हाबनानै सुराद लादोंमोन। नखरनि मानसिया जब्रानिफ्राय आर'जनि उनावनो हामदों होननानै खिन्थायो। 2002 मायथाइयाव सानसे शुक्रबारखालि आङो बिसनायाव उन्दुलांनानै दंमोन। बे समाव आङो जिसु ख्रीष्टनि मोनसे दर्शन नुयो। बियो गुफुर रौ रौ जि गाननानै आं उन्दुनाय रुमनि फारथिङै थांलाय फैलाय खालामबाय थायो। गुफुर मोदाननायनि थाखाय आं बिनि मोखांखौ मोजाङै नुनो मोनाखैमोन। बे दर्शना सिमाङाव नुनाय नङा, उन्दुलाङै समावनो आं बिखौ नुदोंमोन। सानसेखालि आङो दागगारियाव सासे नेपाली ख्रीष्टाननि नखराव थांदोंमोन। बे मानसिजों आं बाइबेलनि बोसोनफोरखौ सावरायदोंमोन। जेब्ला बियो उदैयाव गेस्ट्रिक थानायखाय गोबाव सम जिरायनानै थानो हाया होननानै बुङो, अब्ला आं बिखौ इसोरनियाव सोखानो हानायनि सोमोन्दै बाइबेलनि मोनसे पद होयो। बेनि उनाव जों आर'ज खालामो। आं बिखौ दान्दिसे उन्दुनानै थानो थिनो। आधा घन्टासो उन्दुनानै थानायनि उनाव बियो सिखारनानै फैयो आरो गावनि बेरामखौ हामबाय होननानै खिन्थाफैयो। हालेलुया। बेनि उनाव सुनिबारखालि आं हाथायाव बन फाननो लांनाय समाव बियो आंखौ लोगो मोननानै गावनि बिसिनि उदैयाव टिउमार दं होननानै खिन्थायो। अब्ला आं बिनि थाखाय मोनायाव न'आव आर'ज खालामगोन होननानै बुङो आरो गावसोरखौबो सानैजों मोनायाव मोनसे थिखानाय समाव आंजों लोगोसे आर'जआव थानो थाखाय खावलायो। अखानायै आं लोगो मोननानै सोंब्ला बियो खिन्थायो, आर'ज खालामनाय समाव बेरामिया मोनसे दर्शन नुदोंमोन। दर्शनाव नुनाय बायदिब्ला टिउमारा लासैनो उदैनिफ्राय आथिंजों मायनानै ओंखारलाङो। बेबादिनो बे नेपाली हिन्जावसानि टिउमारा हामो। 2003 मायथाइनि बाथ्रा। आङो फाथाबारि जौथुमपुर मण्डलीयाव थांनो ओंखारदोंमोन। सान्तिपुरनिफ्राय थाबायलांनाय समाव 2 नं फाथाबारिनि सासे केथलिक कबिराजखौ लोगो मोनो आरो बियो आंनो गावनि चिकित्सा खालामनाय सासे उदैयाव टिउमार जानाय रुगिनि सोमोन्दै खिन्थायो। बे रुगिया सान्तिपुरनि खोलाहा थानाय खाग्राबारि गामिनिमोन। रुगिखौ थुक्राझारनि प्रदीप डाक्टारनोबो दिन्थिनाय जादोंमोन। बियो गाव हानाय नङा होननानै गुवाहाटीयाव लांनो बोसोन होदोंमोन। नखराव नाथाय
नखराव गोरिब जानायलाय बिखौ गुवाहाटियाव लांनो जेबो राहा गैया। बे रुगिनि मुङा माथाय। मानसिया थिउल'जि फरायनाय बिफाया बिखौ 5 नं फाथाबारियाव गावनि बिमादैनि न'आव दोनहैदों। आं फाथाबारिनिफ्राय फैफिननाय समाव बे रुगिखौ नायबोयो। रुगिया थारैनो जोबोद गाज्रि हालोदाव थांबायमोन। फुरगेवगेव, लोरबां थोरबां आरो नाख्रेबलांनाय। आं बिखौ बुङो, नोङो बाइबेल फरायनाय मानसि, नों जिसुखौ फोथायो? अब्ला बियो फोथायो होननानै बुङो। रुगि आरो नखरनि मानसिफोरखौ आं बुंबावो, नोंसोर बे रुगिनि थाखाय मोदै फसरनो हागोन? बिसोर औ होननायाव जों जयैनो आरज खालामो। आङो आरजजों बिनि उदैनि खारगिनाय टिउमारखौ दांग्रोमो। आरजनि उनाव गमामायै बिनि उदैनि टिउमारा गोमालाङो आरो बियो सोखाजानायखौ मोनो। हालेलुया, प्रेज द लर्ड। इसोरनि रावा बेसेबांदि सोमोनांथावना। सानसेखालिनि 3 नं फाथाबारि जौथुमपुर मण्डलिनि मोनसे नखराव आंखौ लानानै थाङो। नखरनि हिनजावा गथ' 2 दं आरो बिहा उदैयाव टिउमार जादों। सोंनानै आं मोनथिनो मोनो, गसाइगावनि साहा थानाय कुसुबिलनिफ्राय लाबोनाय अन्थाइनि दै लोंनायनिफ्रायनो बे टिउमारा सोमजिदों। बे हिनजावनि थाखाय आरज खालामनायाव आं गोथार जिउनि अर सालायखौ मोफ्लामनाय नुनो मोनो। बेनिफ्राय आं हमनो हायो इसोरआ बिनि टिउमारखौ सोखासिगोन। आरजनि उनाव बियो देहाखौ स्रां मोनबाय होननानै बुङो। आं बिखौ फोथायनायाव थानो आरो सोखाजानायनि साखि होनो थाखाय खावलायनानै फैफिनो। 2004 मायथाइनि सानसेखालि आङो फुलबारि मण्डलिनि फालकनिजों इसोरनि बाथ्रा रायज्लाय न'आव फैफिननाया मोनाबोयो। बिनि न'निफ्राय फैनानै न' मोनफैब्ला मोनानि 10 बाजिसो जाबायमोन। बे समाव आङो आंनि नखरनि उखुम मुदायाव मासे गुफुर फारौ बानानै थानाय नुयो। आं बिखौ 10 मिनिटसो नायबाय थायो आरो न'नि मानसिफोरखौ बुंहरो, बे फारौआ सोरनि जाखो आरो बिहा मा जादों? बे समाव आं एसे गिनोबो ओंखारो आरो न'आव हाबनानै उन्दुनो नाजायो। नाथाय फारौनि बाथ्राखौ साननानै आं उन्दुनो हायाखै। बेनिखायनो आं न'निफ्राय ओंखारनानै नायफैफिनो। फारौआ अब्लाबो दं। नाथाय दसे उनाव बियो फांसे थाइजौ बिफांथिं बिरलाङो। 2005 मायथाइनि सानसेखालि आं मोनाबिलि गिर्जानि प्रार्थनानिफ्राय न'आव गिदिंफिनबोदोंमोन। अब्ला मोनानि 10 बाजिसो जाबायमोन। बे समाव गोजाम रदानि ओंखारलांनाय ताम्बालाब सेनिफ्राय 4 सिरियाव लिरनाय बादि आं फांसे बिफां गायज्राबाव मोनसे जोंनाय अर नुनो मोनो। बिफांनि बिलाइफोरनि गेजेराव जोंनाय बे गुफुर मोदाननाय अर सालाया नायनो जोबोद समायनामोन। अरनि सोरगिदिं थानाय बिफांनि गोथां बिलाइफोरा लासै लासै मावबाय थायो। नायनो जोबोद समायना। इसोरनि बे दर्शनखौ आं खमैब्लाबो 15 मिनिटसो नायबाय थायो। बेबादिनो 2016 मायथाइयाव आं इसोरनि मोनसे महिमा नुनो मोनबावदों। अखानायसि आं जेब्ला बायजोआव ओंखारो अब्ला इसोरनि मोनसे जोंथि गुफुर अरसालाया गोग्लैनानै आंनि सेराव थाफैयो। सिगां सान्दि आं बेखौ सिनायनो हायाखैमोन। एम्बु ना मा बेसाद जाखो बेलाय साननानै आं बेखौ आथिंजों गानो नागिरोब्ला बियो फोर बारनानै सिगाङाव थाहैयो। बेबादिनो आं खनथामसिम गासिनो नाजायो, नाथाय बिखौ गानो मोना। फोर बारलाङो। बेबादिनो बियो उनाव गोमोरलाङो। सानसेखालि बेलासियाव जेब्ला आं सेन्देल फाहामबाय थायो, बे समाव देबादागिनि 2 मानसिया आंखौ लिंनानै लांफैयो।
अनु नार्जारी होननाय सासे गथ'आ गोब्राब लोमजादों। मण्डलिनि फालक केरेना आंखौ लेंनो थिनहरदों। थांनानै आं नुहैयो गथ'नि हालोदा जोबोद गाज्रि। जेबो लोरसोर गैलिया। खुगाजों खुदै लाला लिला गबाय। गाबज्रिबाबो जेबो माथो होनो रोंलिया। मोदोमा गुसु जानो हमबाय। बुंनो थांब्ला गथ'आ थैनायनि दरखंआव आगान होबाय। नखरनि मानसिफोरखौ फोथायनायाव गसंनो थाखाय खावलायबाय। आङो जिसुआ बिखौ सोखागोन होननानै आरो गथ'नि थाखाय जों जयै प्रार्थना खालामनो हमबाय। गथ'नि मोदोमाव प्रार्थनानि थाव फुननाय होबाय। गमामायैनो इसोरा सोमोनांथाव हाबाखौ मावबाय। बे गथ'आ सुथि मोनखाङो आरो इसोरनि सोखानायखौ मोनो। 2006 मायथाइनि बाथ्रा। सानसेखालि आं हाग्रायाव बन सिननो मेंरु देहा लानानै न'आव फैदोंमोन। बिदिनो मेंनाय आरो बोराय देहाखौ लानानै आंनि गोसोआव जिरायनो लुबैनाय फैयो। बेनिखायनो आङो बेलासिनि ओंखाम जानायनि सिगां आरज खालामो। ओ जिउआ, आङो नोंनि हाबाखौ मावलिया। आङो बोराय जाबाय। मानसिफोरनोबो आंनि बाथ्राखौ खोनासंनो गोसो गैलिया। आङो जिरायनो लुबैबाय प्रभु जिसु। बेबादिनो आरजनि उनाव आं ओंखाम जायो। आङो जाखांनानै आखाइ सुनो बायजोआव ओंखारब्ला मासे हाग्रामा मुंनि जिबौआ आंनि आखाइयाव अरो। आङो सिलिमालासो अरदों होननानै सानदोंमोन। आंनि आथिंनिफ्राय गोबां थै गयो आरो जिबौआ अरनाय जायगाखौ थैनानै खांग्रांनानै थायो। आंनि देहाया जिबौ अरनायनि उनावबो जेबो जायाखिसै, नाथाय जिबौआ गावनो थैबाय। बे जाथायनि समाव आं पाउलनि बाथ्राखौ गोसोखाङो। लैथोनि बारहुंखाजों बुखारनानै जेब्ला पाउल आरो जाहाजनि मानसिफ्रा माल्टा दिपआव आश्रय लाहैयो, अब्ला अर जरायनो बन बुथुमनायाव मासे गिलु बालु बिस गोनां सिख्रिब्रा जिबौआ बननिफ्राय ओंखारनानै पाउलनि आखाइयाव फानफ्रबनानै बिखौ अरदोंमोन। नाथाय पाउला जेबो जायाखैमोन। बे सोमोनांथाव जाथायखौ नुनानै मानसिफ्रा गोमोजोबदोंमोन। थिनहरजानाय 28-1-6 फरायब्ला नुनो मोनगोन। आं हाग्रा बंग्रा हाबनानै गोबां बन दानबोबाय, थेवबो जेबो जाफेराखैमोन। नाथाय बै दिनाव आंनि सिथ्लायावसो फैनानै जिबौआ आंखौ अरफैयो। बेनिफ्राय आं बुजिनो मोनो फोरबोआ आंनि साननायखौ हामजायाखैमोन। बेनिखायनो मानसिफ्रा खोनासं एबा दाखोनासं, आं फोरबोनि हाबाखौ मावलांनो थाखाय थांखि लायो। हालेलुया प्रभु जिसु। नाय लोगोफोर, प्रभु जिसुनि सोमोनांथाव हाबाफोर मावनायखौ, सारनि जिउ जारिमिनखौ फरायनानै गोसोआव गोबां रंजानाय मोन्दों। सारा गावनि बेबादि इसोरनि हाबा मावनायजों लोगोसे दिनै बुहुमाव एबा दिनै गोबां मानसिफोरखौ दिनै प्रभु जिसुनि मुङै साखि होनो थाखाय गावनि गोथां इसोरनि थाखाय बियो हाबाफोरखौ मावलांबाय थादों। हालेलुया प्रभु जिसुनि मुङै आमेन।